यार लैंड कर चुकी है फूल। बहुत ही मजा आ गया रे भाई। सच में यार बहुत मजा आया। इतना ऊपर थे हम, बाप रे खतरनाक ऊपर थे। पूरा वो देख सकते हैं आप, पूरा ऊपर रास्ते जा रहा है। आजच्या बाबाजी खाला वीडियो में जाएगा। ऊपर से किसी तरह आराम से हम करते हैं। Oh guys, final जों आं मोसाखौ फैदों पेराग्लाइडिं खालामनो थाखाय। स' आं बिथांखौ नायनो थाखाय जोबोद इन्टारेस्टेड। मानो होनबा जों रिलाव नुफेराखै। दा दिनैसो बिथांखौ नुसिगोन। स' नोंथांमोनाबो नायलां इन्टारेस्टेडब्ला। स' फाइनाली बिथाङा लेन्डिं खालायबाय। बढ़िया बढ़िया एक्सपीरियंस। बढ़िया है ना? GoPro पीछे लगा था। दा बिथाङा गावनिबो भिडिअ शुट लागासिनो। गावनि चेनेलाव हगारगोन गाव। स' बेनि थाखाय गावनि चेनेलनि थाखायबो शुट खालामगासिनो बिथाङा। ओमफ्राय जस गैथ्रा क'क्राझारनि मानसिफ्रा। बिसोरांना लामाखौ बादो। सानै दं बाय।